बिजाब बाख्रियाव जेरै बिजाब थायो डक्टर खानायाव डक्टर थानांगौ नाथाय डक्टर गैया जोबोद माने गाज्रि थासारि दा नैबे समाव जिहेतु जों नुबाय जोंनि ओनसोलनि सोरगिदिं जिहेतु गोबां दैबानाफ्रा लोमस्रावदों आरो बेहाय मानसिफ्रा गोबां लोमजादों नाथाय नैबे दुखुनांथाव थासारिया बेनो नैबे भेरगाव जिथु मडेल हस्पिटाल दङ बे मडेल हस्पिटालाव दिनै सासेबो डाक्टर गैया बे जोबोद दुखुनांथावना मानोना दा बावैसो जोंनि बे केशबकान्त बरुवा हिन्जावसा फरायसालिनि सासे फरायसुलिया बेहाय गोब्राबै लोमजानाय जादोंमोन नाथाय बिथांखौ बेहाय नायनो थाखाय जेबो सासेबो डक्टर नुवासै जोबोद माने दुखुनांथावना आरो बे गैयिनि थाखायनो दिनै हयथ' माने गोरिब न'खरनि सुबुंफोरा जोबोद जार्लायाव गोग्लैनो गोनां जादों मानोना गारि भारा खालामनानै रांनि नैबे आंखाल समाव गारि भारा खालामनानै गुबुन समथिं लांनो गोनां जादों बेयो जोबोद दुखुनांथाव दा नैबे थासारिया बुंदों जे मुङाव मडेल हस्पिटाल नाथाय मुङावल' मडेल खालि मडेल नाथाय बेहाय मडेला बेनो जे डक्टर गैयि बा सुबुंफोरखौ सावस्रिनि बिथिङाव जेबो माने सिकित्सा खालामनो हायि मोनसे थासारि बेनो जाबाय मडेल हस्पिटाल भेरगाव दा बेखायनो जों खावलायदों बिटिआरनि जाय बिथांमोना दिनै बिबान मोनदों बे नैबे भेरगाव हस्पिटालखौ नायफैनांगौ आरो बेयाव थासारिया माबायदि सोलिदों बेखौ नायफैनो जोंबो एनबिएननि जानानै रायजोनि जानानै खावलायदों मा बुंदों खुलुमबाय रादाब नायगिरिसिम बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आं दिनै बे भेरगाव मेडिकेलाव मडेल मेडिकेलाव आङो मोनसे उखुगनिफ्राय फैदोंमोन समा आं सफैनाय समा खमावनो 10:30 जाबायमोन अब्लाबो बे समावहालागै डाक्टर गैया दा बे समावनो आङो सासे फरायसुलि बावहाय सिरियास जानायखौ नुफैदों नाथाय बे समावबो डाक्टर मोनैनि थाखाय माने गोबाव सम नेना मोनैनि थाखाय बिथांमोना खैराबारिसिम लांनो जाबाय दा बेबायदि मोनसे दुखुनि समाव बा मोनसे डक्टर गैयै समाव जुदि बेरामिफ्रा फैनानै जुदि बिदि आदां गादां बा मोनसे खैफोदाव जुदि गोग्लैयोब्ला बेरामिफ्रा बोरै बासायनो हागोन बेखायनो आं एसे बेखौनो खावलायनो लुबैयो जोंनि बिटिआर सरकारनिसिम गभर्नमेन्टनिसिम जे नैबायदि भेरगाव ओनसोलाव माने 30 बेड थानाय 30टा बिसिना थानाय बे मोनसे मेडिकेलाव दिनैसिमहालागै डाक्टर पार्मानेन्ट थायैयाव दिनै माने बेरामिफ्राबो मोनसे भुगिनो गोनां जादों दा बेखायनो आं खावलायो बिटिआर सरकारखौ बे मेडिकेलाव बा मडेल मेडिकेलाव जाहाथे थाबैनो बिटिआर सरकारा माने डक्टरखौ माने सम बायदि मोननो बाहायो बा थिनहरो बिनि थाखाय आङो रायजो राजानि बयखौबो खावलायबाय आरो लोगोसे बेखिनि खामानिफोरखौ जों थाबै मावफुंनो हागोन आं बिनि थाखाय खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय खुलुमबाय ইয়াতে ডাক্তৰ তাতে আহিছিলোঁ ডক্টৰ আছে না নাই ডক্টৰ নাই ডক্টৰ নাই নাই পিছে তাত ডক্টৰ নাই যদি আমি এতিয়া দুখীয়া মানুহকেইটা চিকিৎসা পাতি কেনেকুৱা ল'ম মই ডাক্তৰ তাত আছে ডক্টৰ আছে না নাই নাই কি ক'ব এতিয়া আমি কি কৰিম এতিয়া মোৰতো বিৰাট অসুবিধা তাৰমানে এনেকৈ মই এতিয়া থাকিব পৰা নাই এতিয়া ডক্টৰে নাই এতিয়া মই কি কৰিম এতিয়া ৰখি থাকিবতো নোৱাৰোঁ চৰকাৰক কি ক'ব চৰকাৰে মানে ৰাইজে মানে হেৰি কৰি দিলে আহিলে তেতিয়া মানে আনিলে ভাল পাওঁ আৰু আমি তেতিয়া আমি বেমাৰী